बिपिएफनिफ्राय बारग' आफादगिरि थानेश्वर ब्रह्मआ इउपिपिएल हान्जायाव हाबनायखौ जों बयबो बरायो। बिथाङा खाजियामाटि प्राइमारि कमिटि बिपिएफनि खामानि मावनायाव गोबां कारापसन खालामलांदों। माखासे निउसाव नुनो मोनदों बिपिएफखौ बिग जिर' जाबाय होननानै, नाथाय जों बिपिएफआ बिग जिर' जायाखै, जों बिग हिर'सो जादों। बिथाङा ओंखारलांनायाव जोंहा खुसिसो दङ, बेखायनो जोङो गोजोननायसो मोनदों। आं खाजियामाटि प्राइमारिनि इउथनि सासे प्रेसिडेन्ट जानानै आंबो मोनसे क्लियारिफिकेसन होनो सानदों। बिथां हमथाग्रा थानेश्वर ब्रह्म बिथांजों आङो 4 बोसोर आङो बिथांखौ मोनबाय, खिन्थु बिथाङा बे 4 बोसोराव जोंनि प्राइमारिनि गेजेराव जिबायदि कारापसन खालामदों बिनि सिमा गैया। बिथांनि कारापसनखौ जोङो माने खुगाजों बुंना फोजोबनो हाया। बिथाङा थारैनो सासे आलु गेसावमार। बे आलु गेसावखौ जाय बिथांमोना बस्थायाव सोना लाहैदों, बे बस्थानि आलुआ बे सेवनायनि आसायाव दङ। बेखायनो जोंहा जेबो आफसुस गैया। बिथाङा जोंनिफ्राय ओंखारलांब्लाबो जोंहा बेवहाय जेबो जोङो लोरिदबो जोङो माने आफसुस जायाखै। जोंहा बे रोखा, बिथाङा ओंखारलांनायाव जोंहा खुसिसो दङ, बेखायनो जोङो गोजोननायसो मोनदों। जों माखासे निउसाव नुनो मोनदों बिपिएफखौ बिग जिर' जाबाय होननानै, नाथाय जों बिपिएफआ बिग जिर' जायाखै, जों बिग हिर'सो जादों। जों बे खोथाखौ बुंनानै बिथां थानेश्वर ब्रह्मआ ओंखारलांनायखौ जोङो गोजोननाय मोननानै दिनै प्रेस मिट होनाय जादों। बेखिनियानो, गोजोन्थों। आरो बिथाङा जोंनि बिपिएफ कर्मि सानैसोखौ थगायना लांदों। बिथांमोना मालाबाबो गोसो गैयामोन आरो थाङामोन होनना बुंदों जोंनि सिगाङाव, नाथाय बिथां थानेश्वरा माबा माबि बुद्धि सोलो बाहायनानै लाना थांनायखौ जों खोनानो मोनदों। बेखायनो जोंहा जायफोर बिथांमोना थांफादों बिथांमोना जोंनाव फैफिनगोन। जों बेखिनिखौ मिथिहोनानै दिनैनि प्रेस मिटखौ जों बेयावनो दोनथ'नाय जाबाय। बिपिएफनिफ्राय बारग' आफादगिरि थानेश्वर ब्रह्मआ इउपिपिएल हान्जायाव हाबनायखौ जों बयबो बरायो आरो गोजोन मोनो। मानोना बिथाङा खाजियामाटि प्राइमारि कमिटि बिपिएफनि खामानि मावनायाव गोबां कारापसन खालामलांदों आरो बे खालामलांनाय खामानिफोरखौ खाजियामाटि ओनसोलनि गासै हान्जाफ्रा बिनि कारापसन खालामनाय खामानिखौ मिथिगौ। बेनिखायनो खाजियामाटि प्राइमारि कमिटिनिफ्राय बिथाङा मैया एबा 30 अक्ट'खालि बिथाङा जयेन जाहैबाय इउपिपिएल हान्जायाव। बे इउपिपिएल हान्जायाव जयेन जानायखौ जों खाजियामाटि प्राइमारि कमिटि बिपिएफआ रंजानाय मोन्दों। आरो बे रंजानाय मोननायनि गेजेरजों बिथाङा दि थरसे आलु गेसाव, बे आलु गेसावा जोंनिफ्राय बारग'लांबाय आरो इउपिपिएल दोलोआव आलु गेसावा हाबहैनानै गासै आलु मोजांखौ फेसेवनो हागौ। बेनिखायनो जों बे बेलायाव बिथां थानेश्वर ब्रह्मनि इउपिपिएल हान्जायाव हाबनायखौ जों बयबो बरायदों, गोजोनदों। बेनिखायनो बिथांखौ प्राइमारि कमिटि बिपिएफनिफ्राय 6 बोसोरनि थाखाय जों बेखौ एरख'नानै एबा एक्सपेल खालामनानै दोननाय जाबाय। जोंनि बे थांखियाव नाजावबाय। बेनिखायनो बिथाङा जोंनि बे खाजियामाटि प्राइमारि कमिटि बिपिएफआव बिथाङा जायगा गैला। बिथाङा जायगानि ओनसोलनि गासै डेभेलपमेन्टनि खामानि आखाइ होनानै कारापसन खालामलांदों। बेनिखायनो बिथांखौ जों बे प्राइमारि कमिटिया बिपिएफआ जों बेखौ एरख'नानै दोननाय जाबाय। ओंखायनो जोङो बिथांनि खामानि मावनायाव जों गोजोनाखै। बिथाङा थांबाय, जों बेखौ जोबोरैनो बरायदों। बेनिखायनो जों दिनै बिथांखौ जों प्राइमारिनिफ्राय एरख'नानै दोननाय जाबाय। जोंनि बुंनाया बेनोसै।